खुलुमबाय लोगोफोर दिनै मोनसे गोदान ब्लग लानानै नोंथांमोननिसिम नुजाफैलायबाय दिनैनि ब्लगा जाहैदों दिनै बार्थडे सेलिब्रेशन दङ जोंहा जोंनि मण्डलियावनो जोंनि गामियावनो आरोना बिनिखायनो जोङो नै दा सिगां एडभान्स फैनानै एसे एनै खामानिफोरखौहाय हेल्प होफैबाय मानो होनबा जोंनि मण्डलियावनो जुदि माबाफोर प्रग्राम बिदि जायोबा जोंनि मण्डलिनियानो मानसिफ्रा हेल्प खालामलायोना थ' लोगोफोर बारा गोबाव रायलायबाय थाला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आंनि दिनैनि ब्लगखौ हेपि बार्थडे बोराय बोरमा बेदर 10 केजि दाउ बेदर 10 केजि बे गासैखौबो आलु फ्राय लाब्रा होनोसै मोजाङै जानोसै अखा बोथोरनि आलु फ्राय आरो लाव भाजि दालि बे गासै मोनब्रैसो आइटेम जागोन मेरला जोबजोब्बायना मैगं थाइगं हानायफ्रा बोथोराबो नै ओरैबायदि मोजां जादों एसे अखा थाइफ्रिलाय बार बारलाय बिराद मोजां आरोना जोंनि मण्डलिनि सासे आब'नि फिसालानि बार्थडे बेनिखायनो जों दसे मैगं हाना होफैबाय आरो ज' मिलि जुलि माबाबा दादा फैगौ दादा है हामा बाबा बेनिनो दा एसे मैगं थाइगं हागासिनो जोब्बायानो नैबे सामब्राम गुफुर एसे दङना आं बेखौल' जिरनो मोनफैबाय ओरैनो हाखाजोबखांबायमोन अ बावाखै फैलामोन बेनो थांनो होननायखाय हनै दाबो उन्दुनो ओंखारबाय बार्थडेनि बेदरा नै जोंनिया साफा खालामना दोनखाबाय रुदबनानै एसे हालदै होदों आरो बाट मबाइलावहाय बारा गोमो नुवाखै आरो दासो नुदों बिथिं दङ अमा बेदर आरो नैबेयाव मा दङ बेयावबो अमा बेदर नै मा फिथाइ मोनदों नै नायलाय लोगोफोर दिनैसो बेसेबा गोबावनि उनावहाय लेरख' फिथाइ होनो बेखौ मा फिथाइ होनो आयं नोंसोरो लेथुकुनो जालाय औ एसे गोथां ना ओंखायनो गोखै गोबांबा गोबावनि उनाव दिनैसो मोनजानो नागिरबाय थांनायबो जायाना बाजारफोराव बेनिखायनो मोनबोनाय जाया दा बिसिनाव दंखाय मोनजानोसै आरो आं एसे ट्राइ खालामनायसै टेस्ट खालामनोसै बिराद गोबाव जाबाय ओमफ्राय गोखैनो गोथांखाय एसे गोखै आरो गिर्जा जागोन दा बेलासि 5टायाव बेनि सिगां जोङो एसे एनै खामानि मावनानै होफैबाय दसे मावखांनायनि उनावहाय नै जोङो थाइजौ जानो हाबाय बिराद गोथाव गोदैथार बेलाथि बायदि नै माबायाबो बिराद गोलाव गोलाव थाइजौनि बिगुरा ओमफ्राय बिराद गोदै आरो जाबाय आंबो थिगसे आयाना उन्दुनायनि सम जाबाय ओमफ्राय थांनो लेङो आङो थाङानो उन्दैया उन्दै गावनि लोगोखौ लोगो मोनबायना बिदाखौहाय नै बेनिखायनो आं सानदोंमोन आरोना न'आव दसे फुथुमनानै दा फैफिननोसै गिर्जा टाइमावहाय नायनोसै दसे थानानै गेलेहोनानै लांफिनसै आङो थाइजौखौबो बिराद जाबाय गोदैमोन नै जाद' रावबो जायाखै न'नि थाइजौ बेलाथि बायदि बिराद गोदै गोदै थ' लोगोफोर नुजाफैलायबाय जोङो दहाय न'आव फैफिननानै उन्दुनानै दा फ्रेस जानानै देलायनानै थांफिनगासिनो आरोना न'निफ्राय ओंखारफिनबाय गिर्जा टाइमाबो जाबाय नालाय 5टायावनो होनोमोन दा 5:30 जाबाय एसेथ' लेट जाखायो बोथोरा दिनै बिराद मोजां माने बारा सान्दुं गैया ओमफ्राय दोमैलु बारा गरमबो नङा आरोना बेबायदियावहाय बिराद गरम जाबाय थानोनो हानाय नङामोन सिलाफोराव गिर्जा लानायाव बेनिखायनो मोजां जानानै होदों एसे अखा हादोंमोन दा गैला ओमफ्राय थांनोसै लोगोफोर एसे देखायनोसै बार्थडेबो नालाय उन्दैनि एसे फिसा गिफ्ट लाबाय दा बैयाव सासे लोगो दङ लोगोबो बिब'बो जायो बेखौ नेगासिनो ओमफ्राय आयाना हनै बिफाजोंसो थाङोनो बिफाया थांथ'वामोन दोननानै फैग्रोथोंनोसै थ' थांबाय थाग्रोनोसै लोगोफोर दा दसे उनाव देखायसैलाय नोंथांमोना Olivia देखायनांगौ दा नों नायदे
সন্তানক যি গৰ্ভফল ঈশ্বৰে দিছে এই গৰ্ভফলৰ সম্পূৰ্ণ ৰক্ষণাবেক্ষণ আৰু তেওঁলোকক ভালকৈ আগুৱাই নিয়াটো পৰিয়ালৰ দায়িত্ব পিতৃ মাতৃৰ দায়িত্ব হয় আৰু এইকাৰণে লোকে লেখা হ'ব বাৰ্তা 18 অধ্যায় 14 পৰা 17 পদ যেতিয়া আমি পঢ়োঁ তাত আমি পাওঁ প্ৰভু যীশুৱে এই কথাটো কৈছে যে তোমালোকে শিশুসকলৰ মোৰ ওচৰলৈ আহিব নিষেধ নকৰিবা কিয়নো এনেকুৱাবিলাকৰহে স্বৰ্গৰাজ্য হয় संग्राफोरखौ लायाबा नोंसोरखौ संग्राफ्रा नै जोंना बाबायानो सङो मेक्सिमाम बाबायानो सङो नै बाबानि संनायखौनो मोनजाबाय थायो जोङो नै नै अमा रोंग्राया एसे लाग्रोनि बोरमा बेदर रानगासिनो बोरमा बेदरा नै बोरमा बेदरा बरिया Ya. Sana dong. Mai tu. Kita mana mbak? दासो सफैदों न'आवहाय मोनानि 9:30 जालायलायबाय लोगोफोर ओमफ्रायहाय बिराद गोथाव जानानै फैबाय बिराद गोथाव जाखादोंमोन आरो संनायावबो बाबायानो बांसिन जेनेबा थांनाय जायो लेङो आरोना संनो खावनायावहाय बिराद गोसो गुदुं बाबाया ओमफ्राय माखासे बेदरफोरखौबो ज' मिलायलायनानै संबाय आरो न'नि मानसिफोर आरो लोगोफोर दङ बेयाव दा ओरैबायदि जानानै फैबाय उदैयानो जायगा गैलायला बिराद गोथावबो नालाय बोरमा जानो ना दाउ जानो ना अमा जानो बेखायनो गासिबखौबो एफा जानानै फैबाय ओमफ्राय दा माथो लाबावनो ब्लगखौ आङो बेयावनो बन्द खालामनोसै नेक्स्ट भिडिअ गोदान भिडिअजों लोगो मोनलायसिगोनलाय लोगोफोर ओमफ्राय जायफ्रा आंनि चेनेलावहाय गोदान साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो आरो लोगोसे लाइक शेयार खालामनानै होदो ओमफ्राय दोनथ'नोसै बेयावनो Bye bye and good night. And love you all.